What happened? मा जाखो? मामि, आइ एड्रेसखौ मोनथिबाय बिसिनि। मा? मोनथिबाय? औ मामा, मोनथिबाय आइ, मोनथिबाय। ग्रेट, मोजां खोथा। अबेयाव थायो बिसोरलाय? नाजिरा कल'नियाव थायो, नाजिरा। औ, नाजिरा कल'नियाव थायो। बे रितु हारामिया। औ मामि, दाना बुंदो आं मा खालायनांगौ? खालायनांगौखौनो खालायगोन। जेरैबायदि सोगाबदोंमोन आंखौ सानसे समाव, जेरैबायदि बिसोरनि थाखाय आलाय सिलाय जानांदोंमोन, बेबायदिनो बिसोरखौबो खालायगोन दा। ओमफ्राय मामि, मा खालायगोन? दानाथ' एड्रेसखौबो मोनथिबाय, बिसिनि मानसिफोरखौबो मोनथिजोब्बाय। सोर मा खालायो, अबाव दं बेफोरखौथ' मोनथिजोब्बाय। दा मा खालायनो? आरो आं सिरि सिरि थांनानै बिसिनि गेट मोखाङाव न'थिंबो नायखोमादों। बिसिनाव 3 मानसि थायो, जेनेबा रुवाथि थायो आरो बिसोर 3 रुवाथि दं नामा? औ, बिसोर 4खौनो नुबोदों आं, आरो रावखौबो नुवाखै। मामि, दाना जोंना नेक्स्ट पार्टआ मा जागोन? नेक्स्ट थांखिया मा जोंफोरनिया? नेक्स्ट टपिकआ? प्लेनिंआ मा मामि? फिसाला सानैनि गेजेराव सोर माबायदि? बिसोर सानैनि गेजेराव सोरबा सासेखौ फासायनो नांगोन। फासायनाय माने माबायदि फासायनाय? फिसाज्ला सानैयाथ' सासेखौ एसे दाखु बायदि नुदों, आरो सासेया एसे हेन्डसाम। नों बांसिन सोर सासेखौ माबोरै मोनदों? उन्दैया एसे आब्रा बायदि, आरो गिदिरखौ एसे सैतान बायदि नुदों। आरो आंथ' गिदिरखौ बारा लोगो मोनाखै, जेनेबा खेबनैल'सो लोगो मोनबाय। आंनिबा उन्दैयानो हामगोन। उन्दैखौ मा होनदों? एसे आब्रा बायदि होनदों। औ, आरो बैसोआबो खम बेना। होनबा नोंना दा टारगेटआ बे फिसाज्ला उन्दैया। नों बिजों माबोरैबा लोगो जाफ्ला। माबोरै माने नों बुंदोंमोन ना, बे अनलाइन क्लास लानो थाङो अबावबा मायबा नेबाय थायो। बे जायगायाव थां नोङो, बेखौ नाय। बिनिफ्राय जेब्ला बियो गसंनानै थाङो, माने गसंना थायो आरो बियो खायसे जायगायाव जेब्ला बेयो गसंना थायो, बे जायगाथिं नोङो ओंखारलां। बेनिफ्राय नोंनि मबाइलखौ खोख्लै, जान बुसके माने मोनथिखानानै नोङो बिनि खाथियाव खोख्लैना गालां मबाइलखौ। बेनिफ्राय मा? बेनिफ्राय बियो अलरेडि अबभियासलि बियो बुंगोन ना, जुदि बियो मानसिया मोजां आरो थाखा फैसानिथ' बिसा प्रब्लेम गैया, बेथ' नोंनि मबाइलखौ गोलैनाय नुदोंब्ला बेथ' नोंखौ बुंखागोन, एक्सकिउस मी, नोंनि मबाइला गोग्लैबाय होननानै। बुजिबाय आइ, आङो बुजिबाय। मबाइलखौ बेबायदि गोग्लैफ्लानो होनानै बिजों दस्ति खालायनांगौ आरो ने? औ, जेब्ला बियो बुंगोन, एक्सकिउस मी, नोंनि मबाइला गोग्लैबाय होननानै, नोंथ' थाथ'नानै माबा मोनसे एक्टिं खालायबानो जाबाय। नों बुंब्लानो जाबाय, थेंक इउ स' माच, नों गैयाब्ला मा जागौमोन? आंहा बेसेबा प्रब्लेम सोलिखादों, बे मबाइलानो गंसे आंहा दङ, आंहा दा इन्टारभिउबो होनो थांनो दङ, मेसेज फैनो दंमोन। नोंनि थाखायसो आं बेबायदि जास्ट माबा मोनसे खालाय आरो माबा मोनसे खालाय। अके मामा, बुजिबाय आं मा खालायनांगौ। बुजिबाय ना? बिनि उनाव नों बेखौ कफि लोंनो लाना थां, माने थेंक इउ बुंनो थाखाय बेखौ कफि लोंनो लाना थां, बा माबा मोनसे जाहो आरो। बेनिफ्राय बिदिनो बिजों फ्रेन्डशिप खालाय। औ, बेनि उननिखौ उनाव सानगासिनो, नों दा जास्ट बेखिनिखौल' खालाय गाबोनो। अके पापि, मानसिया मावनायनि फिथाइखौ सानसेबाबो जेरैखिबाबो मोनफिनखायो। जानो हागौ गोबावै मोनो, नाथाय मोनफिनखाथारो, जेरैबो खारग'खाया मानसिया। नों मा सानदोंमोन रितु? आं नोंखौ नागिरनानै मोना? नों सानदोंमोन ने आं थैबाय होननानै? नोंथ' सानदोंमोन आंखौ थैबाय होननानै, नाथाय इसोरनि अननायाव आं थैयासै रितु, आं थांनानै दङ। रितुखानि, नों मा सानदोंमोन? नों आंनि मेगनखौ लानानै अराय समनि थाखाय बे संसाराव रंजा खुसि संसार जालांगोन होननानै सानदोंमोन, बाट बियो माब्लाबाबो जानो हाया। आंखौ इसोरा अनहरदों। नोंनि थाखाय आं 10 बोसोर मेगन गैयालासिनो थादोंमोन, खानि जानानै थादोंमोन। नों खानिया साला आंनि मेगनखौ खावनानै लांदोंमोन। नोङो आंनि मेगनखौ खावदोंमोन नों रितु। नों माबोरै साननाय नों खारग'गोन होननानै आंनि मेगनखौ खारनानै? आंनि मेगनखौ लानानै नों आंखौ बुथारनो थाखाय अर्डार होदोंमोन, नाथाय नाय आं थांनानै दङ, आरो इसोरनि अननायाव आं मेगन थाइसे मोनबायबो। सासे थैनो गोनां बोराया आंनो गावनि मेगनखौ थाइसे दान होलांदों, मोनथिबाय रितु? बायदि इसेबां पापिस्ट' नङा आं रितु, मालाय मानसिखौ बुथारनानै मालायनि मेगनखौ खावनानै लानानै गावनि बानायना लानो। नोंनि थाखाय आं बेसे खस्थ' जानांदों। 10 बोसोर आङो मेगन गैयालासिनो थानांगौ जादों, खाना जानानै। आंखौ गोसथोनाया आंनि बयफ्रेन्ड आंखौ प्रेगनेन्ट खालायना गालांनानै आंखौ हाबा खालायासै, एकमात्र नोंनि थाखाय खानि जानायखाय आंखौ गारनानै थांदों। मोनसेनि हिसाब लागोन आं नोंजों रितु। नों बिराद गिदिर गोरोन्थि मावखादोंमोन। नों बयनिख्रुइबो पापिस्ट' मानसि। पापि मानसियासो मालायखौ बुथारनानै गाव खुसियाव थानो सानो। नों सानदोंमोन आंखौ बुथारनानै आंनि मेगनखौ लानानै रंजा खुसि थागोन होननानै। थाबाय नोङो, बुहुद बोसोर थाबाय, नाथाय दा मोनला नोङो। नों जेरै थरफायदोंमोन आंबो नोंखौ थरफायफिनगोन। नों बायदि इसेबां पापिस्ट' मानसि, गोसो गाज्रि मानसि बे संसाराव गैयानो, जाय गाव मेगन नुनो थाखाय मालायखौ खाना खालायो।
इसोरनि अननायाव बोराय सासेया अननानैसो आंनो मेगन थाइसेखौ दानहोदों। गावनि मेगनखौ नङाब्लाथ' आं अराय समनि थाखाय खानि जानानै थागौमोन। मा जागौमोन आंहा? खामानि होगोन होननानै बुंनायखाय आं थांदोंमोन। आं मा मिन्थिगौ बिसोरनि गोसोआव मा सोलिनानै दंमोन। बिसोर जे आंनि मेगनखौसो लानो थाखाय नाजाबाय दंमोन आंथ' बेखौ मिन्थियामोन। बै सानखालि बिसोर आंनि मेगनखौ लाखांनायनि उनावबोथ' आंखौ बुथारनो नाजादोंमोन। आं थैखायसो थांखांफिननायखायसो। बेफोर बाथ्राखौ आं थैजासिम बावगारा। जेब्लासिम आं नोंनि न'खरखौ बायफ्लेनाय नङा, नोंखौ बायफ्लेनाय नङा, नोंखौ आलाय सिलाय जानाय नङा, अब्लासिम आंनि बे गोसोआ सान्थि मोननाय नङा। बे शेली, आंबो शेली नङा। नोंखौ जुदि बरबाद खालायनो हाया आंनि मुङाबो शेली नङा। बेबायदिसो जाबाय होमबा? औ माने नेक्स्ट बारनिफ्राय एग्जाम थाब्लाबो लागोन। बे खेबाव माने एग्जामखौ आं होग्रोथारनोसै दादै। माने आं एसे फरायनायाबो जायाखैना, बेनिखायनो फरायनो नांगोन ना। आंहालाय नों फैगोन होननानै गथ'फोरनो खिन्थाजोब्बायमोन आरो साहा दाहा लोंनोबो बिस्कुट मोजां मोजां लाबोबायमोन आङो। आंबो राहा गोथेथार दादै। नेक्स्ट बाराव बेबायदि खालायला दे। दे माथो खालायबावनो होमबालाय। नोंहाबो एग्जाम दंबालाय दे होमबालाय एग्जामखौ होथारनानै होमबालाय लादो। एग्जामखौनो होग्रोथारदो होमबालाय। औ बेखौनो खिन्थानो होननानै फैदोंमोन आं दादै। दे होमबालाय थाथ'दो। र' साहा लोंलां साहा। बिराद गोथाव फुदुंखायो आङो साहाखौ। न'निनो गाइखेर दङ। र' जिराय। लोंथ'लायला नामा? आं साहा लोंखाया बारा। थैद मा साहा लोङाब्रा। र' जिराय नै लाबोगासिनो आं फुदुंनाय साहाखौ लोंनो मोनबोला नोङो साहाखौनो गारनो हानाय नङा। सानफ्रोमबो लोंनो गोसो जागोन आंनि साहाखौ। दे जिराय। लोङा होनबाबो माबा अख्रा खालायबाय थायो। आं साहाखौनो लोंनो मोजां मोनखाया। दा आरो लोङाबाबो गाज्रि मोनबायगोन। ओइ साल्लानि सिख्ला समावनो मोजांमोन। मानो बुरै थायो मानसिफोरा? बेसे बिन्दासमोन सिख्ला समावनो। हारसिं जेबो टेनसन गैया। आरो टेनसन थाब्लाबो टेनसन बायदिखौनो मोनामोन। आयु हाबा जानानै आरो बुरै जाबोला टेनसन मोनसे थाङा मोनसे फैयो, मोनसे थाङोखि मोनसे फैयो। टेनसनानो टेनसन। आयु आंनाव जुदि माबा मोनसे गोहो थागौमोन सिख्लासो जाफिनगौमोन आङो। बाबायहां बे जिउखौ। मा दंबावो बे जिउआवलाय? बुरैबायबो, गोसथोनायबो गैला, हौवाबो गैला, बयफ्रेन्डबो गैला, फिसालायाबो बेनो, बाथ्रा खोनासङा। थोद बेबो माबा जिउना। माथ' दंबावो आंहालाय गावनि होननानै सानना लानो। माखौ खुसि खालायबावनो आंहालाय? जेबोआनो गैया। सिख्ला समावसो मालाय खुसि जायो। बैसो थांनायनि उनाव, बुरिनायनि उनाव खुसि खालायनो गोनां एख' जेबोआनो थाया। आंखौ नायदा आंखौ। मा दङ आंहा? खुसि खालायनो गोनां, रंजानो गोनां माथो दंबावोहाय आंहा जिउआवलाय? जेबोआनो गैला। बे फिसाज्लाखौनो एसे मोजां जाथों होननानै, एसे मोजां होननानै माबानानै एसे रंजा खुसि खालाय गैया। फिसाज्लायाबो बेनो बाथ्रा खोनासङा। टेनसनसो, हाजारथा टेनसन। गथ'फोरखौ खाङालासिनो बै साला खाङाबाबो जागौमोन खोमा। माथो जाबावगोन? बुरिबाय थारमाने दाउदै सख्लासो, जेबो गैला। फिसाज्लाखौ खांनानै आं गोरोन्थि मावफ्लांबाय नामा? हा बेबायदिब्लालाय मानोथो खांनाय आंलाय? जेरावबो मोजां नङा, ना फरायनायाव, ना मायाव, ना गुनाव, ना मायाव। जेरावबो मोजां नङा। खालि थाखा फैसा बेरायनाय, बे मानाय, खालि फैसा खेदेनोल' खांनाय बिदि जाबाय माथो आंलाय बेखौलाय। हा बिदिब्लालाय माथो हारसिं थानानै मोजांमोन? नै फिसाजोखौसो खांनांगौमोन। एखनबा सानफ्लाङो आरो फिसाजोखौसो खांनांगौमोन मा होननानै। फिसाजो खांनो सानदोंमोन आं सानसेखालि। नाथाय बै सानसेखालि मबाइल फेसबुक नायनायाव सासे बर' सिख्लानि ओरैबायदि भाइरेल जानाय फट' भिडिअ बेफोरखौ नुबाय आङो। बेखौ नुनानै गिनानैनो बे सानखालिनिफ्रायनो फिसाजो खाङा आङो होननानै सानना थाखादोंमोनहाय आङो। दानि जुगनि सिख्लाफोराबो खम नंखाया, सेंग्राफोरजोंनो समान। दाना जोंफोरना बर' सिख्लाफ्रा आधानि सायाव आधायानो बेबायदि जाजोब्बाय। खालि लोंथिंग्रा, मायबा दंग्रा लाबथिं सेरेबनि दंग्रा लाबथिं अबावबा लोंथिंग्रा सोबथिंग्रा, सेंग्राफोरजों बामख्रलाबायग्रा, मायबा भिडिअ खालायनानै मायबा गाज्रि भिडिअ खालायना भाइरेल खालामग्रा, मायबा थाफ्लिस मावग्रा, मायबा मायबिफोरसो नुबाय थायो। बेफोरखौनो गिनाय मोनसिननानै फिसाजोखौनो खाङासै आंहा। हा बर' सिख्लाफोरालाय माथो भाइरेलनि सायाव भाइरेलानो जाबाय थायो। गाज्रि खामानियाव भाइरेल जाबाय थायो, मोजां खामानियाव भाइरेल जानो रोङायानो। बेनिखायनो गिनानै फिसाजोखौनो खाङासै आङो। इसोरा भाब्रायबाथ' टेनसनानो खर' दावखोबाय आंना। जालाहाय गालि जाला। दरसि दरसा जाजोब्बाय आं। बे बोराय हौवाजोंनो खेबसे हाबा जाना थांनायबाबो हामगौमोन खोमाहाय। थाखा फैसानि प्रब्लेम, गथ'नि प्रब्लेम, मायबानि प्रब्लेम, मायबा मायबि प्रब्लेम, माखौथ' साननांगौ आंलाय दालाय? मोनसेल'सो खर'आ एसेबां टेनसन लानो हायो नामा सोरबा? बेबायदि जिउखौ नांलाय आंनो। सिख्ला खालायफिनदोलै आंखौ, इसोर सिख्ला खालायफिनदो। बुरै जानो गोसो गैया आङो। बुरै मानसिनि जिउखौ नाङा आंनो। आदै
सिङाबो साखांनासो होबायहाय थाबनो उथिनो हानायखाय एखे होनलायलांबाय मा जाखोब्रा साइकेलखौनो दों दों नायगासिनो साइकेलखौनो गोसोथोबाय ना माइब्रा मा जाखोब्रा मा दुखियात मा मोखां सोमसो मोखांफोरालाय जेबो जायाखै माब्रा खिन्था टेनसनफोरखौ शेयार खालायलायबासो टेनसनफोरा खमायलै मा जाखो नारखो नों मिथिगौ ने हाबिलिया रावबो गैया मावरियासो बिमा बिफाबो रावबो गैया मा मावरिया मालाय माथो गामिनि मानसिफोरालाय बेखौ फिसाजो होननानैसो बुङो मास्टारनि नङा फिसाजो नङा बिमाय बिमानिसो जायो बिसोरो ए आमखाया होनबा दुखियात मा जादों बेनि थाखायसो औलै गोसोखौ दुखु मोनबाय दं आं बिमाय बिमानिया अनोबालाय गैया अनानो आं दाखालि हाबिलाखौ लोगो मोन्दोंमोन दैमायाव गोबां बाथ्रा खिन्थादों आंनो गाबै गाबै बेफोर बाथ्राखौनो गोसोखाङै दुखु मोनबाय दं आं जानो लोंनो सुख गैया मोन्दों अनानो बिमानिया गाज्रिथारनो बुला बुसिबो खालायनो आरो बेसेबा खामानि मावहोयो आं दाखालि लोगो मोननायावबो बस्थासे गाहाम जि नुदों आं बे जि माखासेखौ बिनो सुना होदों ए बेबायदिनो जायो आरो बिमा बिफा गैयाब्ला अबावबा साख्रि मोनसे मोननायमोनब्ला आङो फाय जोंबायदि मानसियालाय अबाव साख्रि मोनो बेनोथ' जादों गिदिर बाथ्रा बेनिफ्राय नोंहालाय गोसोखौ हाबिलानो होमारबाय नामा मोनथिला आङो मा होनो मा जादों जायखिजाया आं बेखौ गोसोखाङो बिनि दुखुखौ नुना दुखु जाफायो बेनो आरो होमब्लालाय बेटा नों बेखौ मोजां मोनबाय मोजां मोननायालाय मा जानो मानसिनि नांगौ बायदि जेबोखौनो होनो हायाबा मा होनांगौब्रा आंनि बाथ्रा खोनासं बिनि आलाय सिलाय बिनि दुखुखौ नायनो हायाखैब्ला लाना थांदोब्ला न'आव हाबा खालायदो थै अबाव हाबा खालायनो हानाय बैसो जायाखै नङाब्रा नोंनि दुखुखौ नुनानैसो बुंदों आं नोंसानावनो थागोनब्रा हाबिलायाबो मावै दाङै जागोन आरो माथो मावै दाङैथ' जागोन र' नोंबो मिथिगौआनो माथो जोंहानि न'खरा मोजाङै सोलियाखै होननानै न'खराव प्रब्लेम सोलिगासिनो बिनानाव सानैया फरायगासिनो बिजनेसा मोजां सोलियाखै आबैयाबो बेमार जाबाय थायो आइयाबो बिनो मा होननानै दानो आं हाबा खालायनाय माने मोनसे गिदिर दायित्व बेयो हाबा खालायनाय माने हाबिलाया आंनि जागोन आरो हाबिलानि उनाव आरो सासेनि उनाव साथाम जागोन आं सिखिरि आरो लैथोखौ मोजाङै फरायनायखौ लुबैयो आं जुदि गावनो दा गावनि संसारनि मायाव हाबो उनाव आं बिसोरनि नांगौखौ फुरा खालायनो हानाय नङा बिसोरखौ फरायहोनो हानाय नङा होमब्लालाय भाइ बादो टेनसन लाना लाब गैया गावबा गावनि लाइफखौ फकास खालाय